Hello everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle ani moi Dr. Priyanka आरो आङो सासे डेन्टिस्ट जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिसोरो साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलाव नोंथांमोना लाइफस्टाइलनि भिडिअसजों लोगोसे डेन्टल प्रब्लेम्स डेन्टल टिप्सनिबो भिडिअस नायनो मोनगोन सो प्लिज गो एन्ड साबस्क्राइब माय चेनेल सो दिनै आंनि भिडिअखौहाय स्ट्रेट आंनि क्लिनिकनिफ्राय स्टार्ट खालामनोसै आरो दिनैहाय आङो मोनसे इम्पर्टेन्ट टपिकआवहाय नोंथांमोनजों रायलायगोन सो आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो मोनसे आरो वान अफ द मोस्ट कमन जायनि क्लिनिकआवहाय फैयो बेनि बारै रायलायगोन बेनो जाहैबाय हाथाइ सानाय बा हाथाइ मोदोम बुनानै फैनाय मोखांफोर बुजोबनानै फैनाय बे मानि थाखाय जायो सो बेनि बारै आङो रायलायगोन बेखौ जोंनि टार्म्सआवहाय हाथाइ एम्फौ होननानैहाय बुङो बा जोंनि डेन्टेल टार्म्सआवहाय बेखौ होनो डेन्टेल केरिस बा डेन्टेल केभिटि होनोबा क्योंकि हाथाइ एम्फौआ जाख्ल'नानैहाय हालं खालामो सो बेखायनो बेखौहाय जोंनि टार्म्सआवहाय डेन्टेल केभिटि होननानैहाय बे डेन्टेल केरिसखौ बा हाथाइ एम्फौखौ लानानैहाय जोंनि कमिउनिटि स्पेशली बर' कमिउनिटिनि गेजेरावहाय आङो नुदों बा आङो आंनि पेशेन्ट्सफोरजोंहाय इन्टारेक्शन खालामनायावहाय आङो मिथिनो मोनदों जाय सिंफ्राव गामि गोथौफ्रावहाय स' एसे मोनसे रं कनसेप्ट माने एसे भुल बुजिनानैहाय दङ स' बेखायनो आङो बेखौहाय दिनैहाय नोंथांमोननो खोन्थानो सानदों हाथाइ एम्फौ बा डेन्टेल केरिसआ मोनसे इनफेक्शियस मोनसे इनफेक्शन बादि होनोबा मोनसे बेक्टेरियाजोंहायसो जायो बे बेक्टेरियाखौ जोङो जोंनि मेगनजोंहाय मालाबाबो नुवा नोंसोर बे एम्फौखौ मालाबाबो मेगनजोंहाय नुनाय नङा बेखौ जोङो माइक्रस्कपफोरजों नायबासो जोङो बेखौहाय नुयो स' बेयो मोनसे बेक्टेरियेल इनफेक्शनसो आङो खोन्थाखाबाय मा बेक्टेरियानि नामा जाहैबाय स्ट्रेप्टोककास मिउटेन्स वान अफ द मोस्ट कमन बेक्टेरिया स' मा खालामो बियो जों बे बेक्टेरियाया जेब्ला जोङो जोंनि हाथाइखौ जुदि जोङो साफा लाखिया बा बे हाथाइयावहाय बे बेक्टेरियासा एटाक खालामनानैहाय एखानो स्पेशली हाथाइ सानाया गोदै जाबा मानो बांसिन जायो कि गोदैयावहाय माने गोदै माने सुगार अभियासलि बयबो मिथिखायो स' बे सुगारावहाय बे बेक्टेरियाया ग्रोथ जानानैहाय बियो मा खालामो मोनसे एसिड फर्म खालामो बे बेक्टेरियाया बे गासिबो नोंसिनि हाथाइयाव सिथाबनानै थानाय जानायफोरजों बा सुगार आइटेम्सफोरखौहाय गासैखौबो बियो मोनसे मेटाबलाइज खालामोबा मोनसे केमिकेल रिएक्शन खालामो आरो केमिकेल रिएक्शन खालामनानैहाय बियो मा मोनसे एसिड फर्म खालामो आरो नोंथांमोना मिथिखायो एसिडा मा खालामो एसिडा जुदि नोङो अबेबाफोर नोङो जुदिबा गासिखौबो बियो खामग्लिनानै बार्न खालामजोबो स' बिदिनो सेम रोखोमैहाय हाथाइयावहायबो बियो मोनसे एसिड फर्म खालामो आरो लासै बे एसिडानो हाथाइखौहाय गासिखौबो बिदि जामख्ल'लांजोबो बिदि गोसोम जालांजोबो स' बियो बेनि थाखायसो स' बे बेक्टेरियाया गासिबो बे हाथाइया जोंना मिनारेल्सफोरजों बानायनाय मिनारेल्स केलसियाम दङ मेरला लेयार्सफोर दङ बिनि भिडिअखौहाय आंनि डिसक्रिपसनावहाय नायनो हागोन स' बे मिनारेल्सफोरखौहाय मा खालामो बे एसिडा लासैनो डिजल्भ खालामजोबनानैहाय बेबादि हाथाइ एम्फौ बिदि गोसोम जाहैयो आरो एट लास्ट बियो जुदि नोंसोरा जेबो ट्रिटमेन्ट लालाबा बियो लास्टावहाय बिदिनो जाख्ल'लांजोबनानैहाय स' नैबे मोनसे पेशेन्टनि हाथाइमोन अरिजिनाल हाथाइ हागोमा हाथाइ बियो स' नोंथांमोना नुदों बेयावहाय बे गोसोम जाख्ल'लांबाय स' बेखौनो जोङो डेन्टेल केरिस हाथाइ एम्फौ बा डेन्टेल केभिटिस होनो स' बियो एखमबा टाइमाव नोंना बे साइडजोंबो जानो हागौ बियो ओरैबो जानो हागौ बे एनिवेर नोंसिना हाथाइ एम्फौआ एनिवेर बियो लकेट जानो हागौ स' बेखौनो जोंनि टार्म्सआवहाय डेन्टेल केभिटिस बा डेन्टेल केरिस होननानैहाय बुङो आरो बियो मानि थाखाय फार्स्ट कजआनो जाहैबाय जुदि जोङो जोंनि खुगानि हेडखौ बा हाथाइखौ जोङो साफा लाखिया होमबा जे जों जायो बे जानायफोरखौहाय बे बेक्टेरियासा बे हाथाइयावहाय जानानैहाय बिदि जाख्ल'लाङो स' आं सिगांनो खोन्थाखाबाय जोंनि खुगायाव मेरला बेक्टेरियासफोर दङ बेखायनो जुदि जों खुगाखौ मोजां साफा खालामाबा बे बेक्टेरियासफ्रा हाथाइनि बे मिनारेल्सफोरखौ हाथाइया जोंना मिनारेल्सफोरजोंहाय बानायनाय दे केलसियाम बिराद लेयार्सफोर दङ हाथाइनि लेयार्स दङ स' आङो बे हाथाइनि लेयार्सनि बारैहाय आंनि मोनसे भिडिअआवहाय आङो रायलायखांखाबाय स' आं डिसक्रिपसनावहाय आङो बे लिंकखौ होनानै होगोन थ' जायफ्रा नायनो गोसो बेखौ थांनानैहाय नायनो हागोन स' आं बेखौ एबार डिटेल्सआव खोन्थाला स' आं बेखौल' खोन्थागोन कि जोंना बेक्टेरियासा बे हाथाइयावहाय माबा जानानैहाय बियो थांनानैहाय बेखौ इनफेक्टेड खालामो आरो बिदि गोसोम जाबानो जोंनि हाथाइया बिराद सानो हमनोसै आरो इनफेक्टेड जानानैहाय बिदिनो बुनोसै पेशेन्टआ बिराद आनकम्फर्टेबल मोननोसै थ' बिदि जायो आरो बे
केविटिसखौहाय माया कज खालामो वान अफ द मोस्ट कमन बेक्टेरिया होनोबा बेनो जाहैबाय स्ट्रेप्टोककास म्युटेन्स जोंनि मेडिकेल बा डेन्टेल टार्म्सआव ओमफ्राय आंनाव गोबाङा सोंहरो कि हाथाइ एम्फौ दङ बियो जोंना सायो माबाफोर कलगेट्सफोर दङ नामा माबाफोर मेडिकेशन्सफोर दङ नामा मेडिकेशन्सफोर दङ इभेन टुथपेस्टफोरबो दङ जोङो बाहायनो हायो सिम्पटमेटिक रिलिफ बाट मोनसे खोथा जेब्लायबो गोसोआव ला जुदि नोंथांमोनना हाथाइयावहाय केभिटि दङबा आरो जुदि केभिटिया बेबादि गोसोम बा बेबादि डिपसिम जालायबाय होमबा नोङो हाजार नोङो मेडिसिन्स इउज खालाम बा नोङो कलगेट इउज खालाम बियो हाथाइ एम्फौआ बियो रिभार्स जाफिना इनफेक्ट बियो नोंसिना बिदिनो बियो जाख्ल'लांगोन स' नोंथांमोना जुदि केभिटि दङबा बेखौ नोङो सासे डेन्टिस्टजोंहायसो नोङो बेखौ ट्रिट खालामजाखानांगोन डेन्टिस्टफ्रासो बेखौ नायनानैहाय जेनेबा फिल खालामनांगौबा फिल खालामगोन आरोबा जुदि हाथाइखौ बासायनो एकदम हाथारलाबा बेखौहाय बख'गोन स' बेखौहाय ट्रिटमेन्ट खालामबासो नोंथांमोना बेखौहाय रिलिफ मोनगोन स' बेखायनो होनो जे एभ्रि 6 months डेन्टिस्टनाव मानो थांनांगौ स' एभ्रि 6 months जुदि नोंथांमोना डेन्टिस्टनाव थांगोन डेन्टिस्टफ्रा नोंसिनि गासिबो हाथाइखौ चेक खालामगोन आरो जुदि बबेबा हाथाइयावहाय एसे एम्फौ जाहांदोंबा होमबा बेयावहायनो डेन्टिस्टआ जुदि ट्रिटमेन्ट खालामो होमबा नोंथांमोना एफा बिदि जालायजासेनि जाया आरो एफा बिदि पेइनबो जानाय नङा पेइनफुलबो जानाय नङा स' बेखायनो एभ्रि 6 months डेन्टेल चेकआपआ बेनि थाखाय इम्परटेन्ट कि जोंनि हाथाइयाव एम्फौफोर जाहांदों नामा गोबाव टाइमावहाय जोङो जेबो आन्दाज मोना जोंनो मा जायो कि जोङो जेब्ला साबाय हाथाइया जेब्ला जोंना हाथाइया एकदम सानानैहाय जोङो थानो हाला एकदम बुजोब्बाय होमबासो जोङो डेन्टिस्टफोरनावहाय थाङो बाट होमबा अलरेडि बिराद लेट जाखाबाय जायो स' बेखायनो गोबाव टाइमावहाय जुदि एसेल' जाहांनायावहाय जोंना जेबो पेइन जाया नालाय स' मानसिफ्रा बेखौ एभयड खालामो मिन्थिया कि जे हाथाइयावहाय जे एम्फौआ जाहांनानै दङ स' बेखायनो डेन्टिस्टनाव थांनानैहाय बेखौ चेक खालामजानांगौ आरो टाइम थानायावहायनो बेखौ जुदि टाइमलि फिल खालामो होमबा एफा बिदि जालायजासे स' दा जोङो नायनि प्रिभेन्सन होनोबा जोङो माब्रै माने हाथाइ एम्फौफोरखौ जानायनिखौ जोङो होबथानो हायो बा उन्दैनिफ्रायनो जोङो बेखायनो उन्दैनिफ्रायनो गावनि उन्दै गथ'फोरखौ जोङो जुदि ब्राशिं हेबिट्सफोरखौ दोनोबा उन्दैनिफ्रायनो जोङो हाथाइखौ साफा लाखिनांगौ होननानै बेखौ जों गथ'फोरखौ एडुकेट खालामनांगौ स' जोङो हाथाइफोरखौ जोङो जुदि सिगांनिफ्रायनो साफा लाखियोबा हाथाइ एम्फौ जानायनिफ्राय जोङो गोजानावहाय थानो हायो आरो आङो सिगांनो होनखाबाय जोङो जेब्लायबो जुदि जोङो जे टुथपेस्टखौ इउज खालामो बे टुथपेस्टआवहाय जोङो जेब्लायबो फ्ल'राइडनि बारैहाय मोनसे बेबो बिराद मोनसे इम्परटेन्ट टपिक आं बे फ्ल'राइडनि बारैबो मोनसे भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बेखौहाय नायबाय था माखासे खोथा फ्ल'राइडनिखौबो जोङो मिथिनांगौ दङ बाट जोङो टुथपेस्टआवहाय फ्ल'राइड गोनां टुथपेस्टखौ एभ्रि टाइम जोङो बाहायनांगौ एसे एमाउन्टआवहाय स' बियो जोंनि हाथाइ एम्फौ जानायफोरखौहाय बियो होबथायो आरो आं होनखाबाय खुगाखौहाय साफा लाखिनायानो सबसे मेइन माबा रिजन जोङो हाथाइ एम्फौफोरखौहाय जोङो होबथानो हायो आरो माउथ वाशेस दङ जोंहा आरो जोङो दिनावहाय जेब्लायबो खेबनै ब्रास खालामनांगौ 2 टाइम ब्रास इज अ मास्ट फुं आरो मोनायावहाय जोङो बिदि अरेल हाइजिनखौ मेनटेन खालामनांगौ होमबा जोङो मेरला हाथाइ एम्फौ जानायनिफ्राय स' दा जोंना ट्रिटमेन्ट अपसनावहाय जुदि नोंथांमोना दाथ' मेरला ट्रिटमेन्ट अपसन्सफोर दंसै जोंनावहाय सिगांहाय जोंना एसे लिमिटेडमोन सिगांनि टाइमावहाय जेनेबा जुदि हाथाइया एसेल' एम्फौ जाबायबा माबा खालामोबा जोङो हाथाइखौ डाइरेक्ट जोङो बख'योसोमोन बाट दा बिदि नंला दा जोङो जोंनि हाथाइखौ भेरि माच बिदि हाथाइखौ जोङो सेभ खालामनो हायो मोनसे रुट केनाल ट्रिटमेन्ट होननानैहाय दङ बेखौ खालामनानैहाय जोङो हाथाइफोरखौहाय पुरा बासायनो हायो नोंथांमोना हाथाइया बे इनटेक्टबो थागोन आरो स' बिदिनो जोङो जुदि एसे जाजेननायावहायनो जोङो डेन्टिस्टआव थाङो आं सिगांनो खोन्थाखाबाय जुदि एसे जाहांनायावनो जुदि थाङोबा जोंना मोनसे बेबादि एर'टर जेखौ ड्रिलिं मेसिन होनो बे दङ बेजोंहाय जोङो बे हाथाइ एम्फौखौ क्लिन खालामनानैहाय हाथाइनि बादि मोनसे मेटेरियल्स जोङो सोहरो जेजोंहाय हाथाइ एम्फौआ आरो बियो जाबसिननो हाला स' बिदि मेरला ट्रिटमेन्ट अपसन्सफोर दङसै आरो जुदि लास्टआवहाय जुदि एकदम माने जुदि नोंसोरो एकदम थाहाबबाय थाबाय डेन्टिस्टनाव थाङाखिसैबा एकदम गाज्रि सेवख्ल'जोबथारबाय होमबाथ' जोङो बेखौहाय आल्टिमेटलि जोङो बख'नांगौ जाहैयो एक्सट्राक्सन खालामनांगौ जाहैयो स' बियो माखासे खोथा जोङो डेन्टेल केरिसफोरखौ जोङो माबायदि होबथानो हायो माबोरै जोङो प्रिभेन्ट खालामनो हायो मा ट्रिटमेन्ट मडेलिटिस आइ होप नोंथांमोना एसेबाबो मिन्थिबाय हाथाइ एम्फौनि बारै आइ होप नोंथांमोना आंनि बे भिडिअखौहाय मोजां मोनदों आरो
बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयर एन्ड साबस्क्राइब आरो आङो बिराद गोजोननाय मोनदों कि नोंथांमोना मेल्ला मानसिफ्रा आंनो कमेन्टआवहाय सोंहरदों स' थेंक इउ स' माच स' बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था आरो नोंथांमोना जुदि माबाफोर क्वेरिज दंबा आंखौ मेलबो खालामनो हागोन बा कमेन्टआवहाय सोंहरनो हागोन आङो हाजासे ट्राइ खालामगोन बेखौहाय एड्रेस खालामनो थाखाय आरो आसा खालामो दिनै एसेबाबो नोंथांमोना बे डेन्टेल केरिस बा हाथाइ एम्फौनि बारैहाय एसे मिन्थिबाय जानो हागौ थ' बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो ताकि बियो गोबां मानसिफोरनावहाय थांथों आरो बेखौहाय एसे मिथिनो मोनथों स' टिल देन keep watching and keep your teeth clean. Take care. Bye bye.